देग्लाय बोसोरनि बे एसएसएलसि आनजादाव रुपु इउएन एकाडेमिनि बेसेबांसो मा पार्सेन्ट लानानै पास खालामनो हाखो? एबार 12 जन दंमोन। 12 जनाव 9 जना फार्स्ट डिभिजन, 9 जननि फार्स्ट डिभिजननि गेजेराव सानै डिस्टिंसन बेनिफ्राय सासे स्टार, बाखि 6 जना सानैया जाबाय सेकेन्ड, सासे थार्ड। बिनि सायाव गोजोननाय दंना गैया सार? गोजोननाया जों जिहेतु डिस्टिंसन मोनाखैमोन, एबार एसे गोजोननाय मोन्दों आरो जेबो जिखिनि जानांगौ जायासै। बेसेबांसो लिरदोंमोन बेयाव? लिरनायाथ' इंराजियावनो बांसिन गाज्रि खालामो। इंराजियाव जुदि मोजां जानायमोनबा जोङो 3 स्टार मोनबावगौमोन आरो सासेया डिस्टिंसन थांबावगौमोन। मा नाम बिसोरनि पास खालामनाय? बर्नाली डिस्टिंसन थांनाया जाबाय कपिल बसुमतारी, खुंसार बसुमतारी। खुंसारा 88% आरो बेनिफ्राय कपिला 85% आरो बर्नालीया 81%। सिम्पल फार्स्ट क्लासा 74 पइन्ट बेसेबा मोनथाय 74 थांदों आरो स्टार मोनासै। आरो गांब्रै लेटार मोनना स्टार मोनासै। इंराजियाव बिराद गाज्रि खालामदों।